बे समावहाय उन्दै गथ' सासे जोंसा मोसाहारिनि जिथु उन्दै गथ' सासे बे समाव मा होननानै बेखौ फोरमायनानै आरो दायनिगिरिखौ माबायदि साजा होनायनि बिनि खामानिया सोलिफुबाय दं आरो लोगोसेनो बिथांमोननि जि न'खर थासारि बियो मोजाङैनो सोलिबाय थादोंमोन बेखिनि समाव जिखिनि जाथाय जाबाय क'क्राझारावहाय बेयाव जि सानै दाय गैयै सुबुं खोब उन्दै बैसोनि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोननि जिउखौ माने इनायै फेक एनकाउन्टारनि मुङै आसाम पुलिसा बिथांमोनखौ जिउखौ फोजोबना होबाय जों बेखौ आं सासे आइजो महरै आरो सासे गथ'नि बिमा बेबायदि जानानै आंखौ दुखु फोरमायदों गोथौयै दा बेखौ आङो फोरमायनायजों लोगोसे बेखौ आं बुंनो सानदों बिथांमोना जिहेथु जेबो दाय गैयामोन आरो जाय ULB नि मुङै ULB गोदान आफादानि मुङै बिथांमोनखौ फेक एनकाउन्टार खालामदों दा बिथांमोननि आफादाबो बिसोरखौ जों गावसोरनि मानसि नङा होननानै जेदि फोरमान होबाय क्लियारिफिकेसन होबाय बिनि उनावहाय नंखाय दायावहाय आसाम पुलिसा बिथांमोनखौ जिउ फोजोबबाय दा बेखौ जोङो आं सासे बर' आइजो हिसाबै बा सासे उन्दै गथ'नि बिमा महरैबो आङो खोब गोथौयै दुखु फोरमायदों आरो आं लुबैदों जाय पुलिस बिफानगिरिया बे खामानिखौ मावदों बिथाङा गोख्रों साजाखौ मोननांगौ दाय गैयै सुबुंखौ बेबायदि इनकाउन्टार खालामनायनि मुङै आरो जुदि बिथांखौ साजा होआब्ला इयुनावबो आरो गुबुन अफिसारफोरा आरो बिदि गोबां सुबुंखौ माने बेबायदि आफादफोरनि मुङै माने दाय साजायनानै बेबायदि माने जिउ फोजोबनानै होगोन दा बेनिखायनो जोङो लुबैदों जाय बिबानगिरिया बेखौ मावदों बिनि गोख्रों साजाखौ मोननांगौ लोगोसे जाय दुखुथिया न'खर जाय उन्दै गथ'नि बिमा जाय गथ'आ माने मास मोनसेबो जायाखैमोन बिनि बिमायाबो जाहाथे सोलिनो हानाय बेबस्थाखौ मोनो मानोना दा उन्दै गथ' दा बे उन्दै गथ'खौ गारनानै बे खामानियावबो थांनो हाया बा बे गथ'खौ फेदेरनाय फोलावनायाव सानैनिबो बिबान दङमोन दा जिहेतु बिफाया माने बोथोरै जिउ गोमानांबाय दा बेनिखायनो बे गथ'आ देरनायसिम जाहाथे बेनि बेबस्थाखौ लायो सरकारा आरो बे न'खराबो बे आइजोआबो जाहाथे गाव सोलिनो हानायजों लोगोसे बे गथ'खौ मोजाङै फेदेरनो हानाय बेबायदि जाहाथे सुबिदाखौ मोनो बेखौ आं खावलायगोन लोगोसे बिथांजों जोंसार मुसाहारि बिथांजों लोगोसे जाय जनक कुमार ब्रह्म बिथाङाबो जाहाथे न'खरनि जाय थालांनाय सुबुं दुखुथिया न'खर बिथाङाबो अनसुंथाइखौ मोनो बेखौ जोङो खावलायदों सरकारनिसिम आरो जों गोख्रैनो दिनै नैबे धरना हाबाफारिनि गेजेरजों जों गोख्रोङै मेसेज होनो नागिरदों जाहाथे इयुनाव आरो गुबुन लाइमोनफोरा जाहाथे बेबायदि माने नंखाय दायाव जाहाथे आरो पुलिसफोरजों गावथारजाया बा जिउ फोजोबजाया बा टर्चार खालामजाया बेखौ जोङो गोख्रै सोंखारिदों मानोना दासिमल' नङा सिगाङावबो NDB नि मुङैबो बे समावहाय माने नंखाय दायावहाय गोबां बेबायदि बर' लाइमोन सेंग्राफोरखौ उन्दै उन्दै सेंग्राफोरखौ मालाबा फरायसाफोरखौबाबो माने दाय साजायनानै पुलिसा गोबां टर्चार खालामबोदों दा बेनिखायनो जोङो बेबायदि जेंनाखौ जों फोजोबस्रांनो होननानैनो थांनाय 2020 मायथाइनि जाय 27 जानुवारि बेयावहाय गोजोन गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथाया जाबाय आरो बिनि गेजेरजों हाथियार माने बन्द बर' हारियाव हाथियार जोबस्रांनाय जों बेबायदिखौ आसा खालामदोंमोन नाथाय मा जाहोनाव मा बाथ्रा लानानै मा थांखि लानानै आरो गोदान आफादजों जों बेखौ बुंनो हाया नाथाय जोङो बेखौनो जों खौसे जानानै बुंनांगोन जों आरो आसा खालामनांगोन जोङो सांग्रां जानांगोन जाहाथे आरो इयुनाव बेबायदि गोदान गोदान आफाद दानायनि मुङै बर' लाइमोन सेंग्राफोरा जाहाथे बेबायदि पुलिसफोरजों आसाम पुलिसफोरजों बा इन्डियान आर्मिफोरजों बेबायदि जाहाथे नंखाय दायावहाय टर्चार खालामजाया अत्याचार खालामजाया बेखौ जोङो माने लुबैगोन आरो जे माने बिजोंहाय बुंलाबायनाय माखासे थासारिया सोमजिदों जायनि जाहोनाव जोंनि बर'नि सिनस्रि आफादखौ गोबां मानसिफोरा रायनो सानदों आं बेखौनो लुबैगोन दिनैनि समाव जों सोरखौबा सोरनिबासो माने हाब्रु सारलानाय सोरखौबा दाय फोनांनाय बियो माने जानो नाङा दिनैनि समाव मानोना समयसा एबसुनिल' नङा बे गासिबो बर' हारिनिनो समयसा आरो दिनै गासिबो आफादफोरानो हारिनि थाखायनो जोनोम हारिनिखौ मोजां खामानि मावनोनो हारिनि समयसाफोरखौ फोजोबस्रांनो होननानैनो दिनै जोनोम जादों दा बेनिखायनो जोंबो लुबैयाखै एबसुआबो लुबैयाखै बा गुबुन आफादाबो लुबैयाखै उनाव बेबायदि खामानिया जाथों होननानै दा बेनिखायनो दिनै एबसुआ माने बिनि थाखाय जेबो बुङाखै खौरां बुङाखै होननानै दाय जाबसिनायखौ आं मोजां मोनाखै आरो लोगोसे आं बुंनो लुबैदों जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै बेबायदि माने बबेबा आफादखौ सोंखारिनानै थाबाय थादों आं लुबैदों बिथांमोना बेबायदि माने बबेबा आफादखौ सोंखारिनायनिख्रुइ बे जायफोर माने दुखुथिया न'खर बे दुखुथिया न'खरा माबोरै अनसुंथाइखौ मोननो हागोन बिसोरनि सोलिलांनाय जिबना माबोरै जागोन बिनि थाखाय सरकारा मा राहा लागोन बिनि सरकारनि सायावसो बिथांमोना रागा जोंनांगौ सरकारखौसो बिथांमोना खावलायनांगौ बेखौ लुबैदों आरो लोगोसे जोङो दायखौ जाबसिनालासिनो जों जमायै खौसेथि जानानै आरो बेबायदि समाजजों माबोरै फोजोबस्रांनो हागोन बेखौ जों
माने साननांगौ होननानै आं सानो मानोना दिनै जोङो सानदोंमोन जि गोरोबथा जालांबाय गोरोबथानि गेजेरजों जोंनियाव माने अस्त्रनि जेंनाया जोबसिगोन हाथियार लानाय हान्जानि जेंनाया जोबसिगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय मा जाहोनाव बेबायदि माने आरोबाव गोदान आफादा जोनोम जादों जों बुंनो हायाखै दा बेनिखायनो दैदेनगिरिफोरा सोरबा सासेखौ दाय होस्लायस्लाय सोरनिबा सायाव माने दाय फुबाय थास्लायस्लाय जोङो बेबायदि माने हाथियार लानायनि समयसाखौ माबोरै फोजोबस्रांनानै जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ मोजां खामानियाव जों बेस्थ' खालामनो हागोन मोजां जौगानायनि लामायाव जोङो बिसोरखौ नांथाबहोनो हागोन बेखौसो जों साननांगोन आरो मानोना दिनै एकर्डनि गेजेरजों गोबां बिदि सुबिदाफोरा जोंनियाव फैदों गोबां बिदि फसंथानफोरा जादों दा बेनिखायनो उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफोरा जाहाथे बेबायदि माने सिलाय बारुद लानानै सरकारजों जुजिनो माने ओंखारनायनि सोलाय बा आफाद दानायनि मुङावहा बेबायदि माने गावजों गाव बेबायदि माने जेंनायाव गोग्लैनायनि सोलाय माने मोजां खामानिफोरखौ लानानै मोजां सोलोंथाइफोरखौ लानानै हारि जौगानायनि खामानिखौसो मावलांनांगोन होननानै आं सानो